Hi viewers, welcome back to my channel. गासिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। आं दिनै मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय। बेनो जाहैबाय मेवाइखौ आङो दैयाव सोमनानै दोननो नागिरदों आरोना। दाथ' मेवाइखौ बे बोसोराव जायैनो आंगायजोब्बाय नालाय, बेखायनो आङो मेवाइखौ जेनेबा दानो मोननायावनो दैयाव सोमनानै दोननो नागिरदों आरोना। देनां सिजोना जोब्बा मेवाइ मोननायनि टाइमा जोब्बा जानो लुगैयोना, बेखायनो आरो दा बेखौ आङो मेवाइखौ दैयाव सोमनानै दोनखाबा देनां जानो लुगैबा हाननानै जेनेबा बेदरफ्राव बा नाफ्राव जेनेबा अनलाफ्राव मायाव होनो गोसो जायो जेनेबा होनानै जानो हाबाय आरोना। होमबा भिउवार्सफ्रा आंनि चेनेलखौ जेनेबा नायलांदो आरो जायफ्रा गोदान आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै हो आरो आंनि भिडिअसफोरखौ मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो। बिगुरखौ जिरबाय। नै बिगुरा जिरखांबाय, दा हानानै लानोसै। नै बायदि फिसा फिसा हाबाय। जोंनाव जानो अखाबो हादों। एबारना नै आसि आसि हाबाय। दहायना दाब्लां दाब्लां हादोंमोन। मोननै स्टाइलनि हानोसै। नैबे दाब्लां दाब्लां हाखांबाय। नै नै आंना हाखांजोब्बाय। आङो बेखौ मेवाइखौ मोजाङै सुनानै लाखाबाय। नै मोनसेखौबो ओमफ्राय बयामफोरखौबो मोजाङै माबानानै सुनानै लाखाबाय आङो। बेयो बिराद इजि आरो सिम्पोल, जेबो खालामनाङा आरोना। बेखौ दाना बयामाव सोनानै लानोसै आङो। जोंहा बिदिनो खालामनानै जायो, जा गोथाव जायो आरो मोदोमनायाबो जा गोथाव मोदोमो। जेबो खालामनाङा, हादो मोजाङै सुदो, ओमफ्राय बयामाव सोदो, ओमफ्राय दै होनानै दोनबानो जाबाय आरो। सोरबाफोर जाखायो जानो हागौ आरो जायफोरा बिदि खालामनानै जाफेराखै मेवाइखौ जानो हागोन आरो। नै सोखांजोब्बाय आङो, बांद्राय बुरजा जायासै। नै थेवब्लाबो एसे एसेल' होनानै जागोन ना, ओंखायनो बेनो जाबाय आरोना। दाना बेयाव दैखौ होनोसै आङो, दै मोजांखौ नांबावगौ। एसे नांबावगौ। नै एबार जासिगोन दैया। नै एबार मारिनानै दोनसै आङो। नैबेखौबो बेबायदिनो एखेनो सोनानै दै सोनानै दोनसै। मेवाइखौ सोग्रोनानै दै सोनोसै। नैबे मोनसेयाबो जाबाय। नै सोखाबाय आङो आरो दैबो होखाबाय आङो। नै सोखांजोब्बाय आङो, दाना बेखौ दोनसै। गोरा मारिखाबाय मुख्राखौबो। मास मोनसेनि उनाव जाजागोन आरोना। बे मास मोनसे दोनबानो जाजायो। बेयाव जेबो होदेरनाङा, खालि दैल' सोनानै दोननांगौ बेखौ।